Hi everyone, welcome back to my Kani Swargiary YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडियोआव आरोबाव फिन खनसेबाव बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। स' दिनैनि भिडियोआनो जाहैबाय माने सालबारियावनो आरोना माने खाथियावनो हाबा दं आरोना माने अनितनि हाबा दं आरोना। नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो जानो हागौ आरो गोबाङानो सिनायखायो जानो हागौ मानोना अनितनि दखानाथ' माने सालबारि हाइरडआवनो आरोना स्टेशनारि दखान दङ। स' बेनिनो हाबा दिनैहाय बेनिनो हाबा दं आरोना। स' जोंखौबो इनभाइट खालामनायलाय जों माने थांनो ओंखारबोबाय आरो नै ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडियोखौ लालायबाय आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडियोखौ नायनानै मोजां मोनो बा इन्टारेस्टिं मोनो अननानै जोबजासे नायलांबानो जाबाय। जाहाय नोंथांमोननो देखायलांबाय थानो नाजागोन आं। स' बिदिब्ला भिडियोखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। बेनिफ्राय नै लोगोफोर माने लामायाबो फिसा नालाय गारि दोननो जायगायाबो गैयामोन नालाय बेनिखायनो एसे गोजानाव दोननानै जोङो थाबायलांगासिनो आरो नै लोगोफोर हाबासालिया एसे सिगाङाव थांबावनांगौ। मोजां थांदोलै जायगाखौलाय मबाइलावलाय नै लोगोफोर माने हाबासालियामोन। दे हौवा गोदाना नै बर गोदाना हायो। जायगाया थोगोना थोआबा जायगा थोगोना थोआबा हायो। YouTubeआव नुसिगोन ना? हाबायाव अपना काम दूसरों से करवाते हो? ये सोचो दे। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दायो माने ओंखामखौ जाहोदों ओमफ्राय बेदर ओमफ्राय बान्दा कबि आलु मटर दालि माथो थांसै दे थांसै
ओमफ्राय नै लोगोफोर माने आंनाव केमेरा हमग्रा लोगोबो गैयामोन नालाय नानि उन्दै गथ' हमनो होदोंमोन आङो माने केमेराया बांद्राय मोजां जायाखै मावदों आरोना लोगोफोर। जाखांबाय जाखांसै नालगे जानो दा खमायबाय दे एसे ओमफ्राय नै लोगोफोर जोङो जाखांनानै फैफिनबाय आरोना स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय।